Hai लोगोफोर गुड इभिनिं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय बावहरबाय दिनै आङो फेसबुक वाट्सएप नायबानो माने मोनसेल' भिडिअ नुबाय थादों आरोना एकदम भाइराल भिडिअ जोबोर गाज्रि भिडिअ आरोना बियो एक्चुअली जोंफोरनि थाखाय नोंथांमोनाबो सोरबा सोरबा नुबायबो जानो हानाय नुवाखैबो जानो हानाय सोर नुनायफोराथ' बाद हो नुयिफोरा नायलांदो आरोना एसे बुजिना लादो ओमफ्राय आरो नुनायफोराबो नायोबा नायजागोन आरो आं मा बुंनो सानदों मानोना ओरैबायदि भाइराल जादों लोगोफोर बुंनांला आरोना ओरैबायदि रायनो लुबैदों आं माने ओरैबायदि रायनो लुबैदों माने आंनि खुगानिफ्राय माने दा रायब्लाबो रावा गाज्रि ओंखारगोन नालाय स' नोंथांमोननि सेरावबो बोरैबा नाङो रायजोफोरनि सिगाङाव साला एफा बुरै बैसोआव मा गोदै बे रावा ओंखारदोंलै साला बिनियाव नोंथांमोना नायग्रोलाय भिडिअखौ नुवाखैब्ला एसे नायनायनि उनाव आंखौ बुंदो आरो नोंथांमोना कमेन्टआव आंबो बुंनोसै फंनैसो বড়োর কোন জায়গা আছে এটা অসমত জায়গাই নেই বড়োর এত জায়গা দিছে কি নাম আমার যে অসম লুচি খাইছে এই আসল তার কি নাম আছে আমাক আইন লাগে আইন খেল লাগে আমাক সইব লাগে গুন্ডা বড় গুন্ডা মানে বিটিসি হরপরা এনে আমি খাবার নাগে ইয়াতে করি ধরি এটা বিষয় আছে नोंथांमोना नुबायना मा बुंदोंलै बियो नायलाय मा बुंदों मोजां खोनासंलाय इयो एक्चुअली पुलिस केस होनांगौ आरोना आंनि बायदिब्ला सालाखौ माने माबा मोनसे आफादखौ रायनाया आलादा खिन्थु बे अल टटेल बर'खौ रायदों मिथिबायना हारामिया साला हाराम का औलाद साला बुरै बैसोआव साला बियो हारामिया साला अल बर'खौ रायदों बे गासै बर' जातिखौ रायदों साला हारामि कुत्तिया साला बुरै बैसोआव बिराद रागा जों ओंखारदों नुनानै ओमफ्राय फुङावनो होगौमोन आं भिडिअखौ लोगो ओमफ्राय फुङाव अलरेडि आं भिडिअ मोनसे आपल'ड खाबायमोन नालाय स' बेनिखायनो आङो बे भिडिअखौ बानायनाय जायासै ओमफ्राय दा उन्दुना सिखारनानै बानायबाय आरोना साला हारामि बुरैलै साला आं ओरैबायदि गाज्रि मोनदों आरोना बिदि बुंनाङा आरोना एसे बुरैबाबो बुजिनो रोङाबाबो बाय किसु खौरांखौ माने बुंनायाव बाय माबानांगौ आरोना साला ओरैबायदि इन्टारभिउ होदोंगासिनो बापा हाइ लेभेलाव साला हारामि बुरैया मिनिनोबो ओंखारो बालनि आसुरित आरोना साला कुत्तिया साला हाराम के बच्चे साले আমাকে গালি দিব আইছে সালা বাঙালি জাতি কিন্তু বাঙালিকে দিনতো মানसिखौ आं बाङालिखौ बुरैखौ दिनदों आं उरिसानि टाइपसो नुबाय साला बर'आनो जायगाखौनो बर'आनो आसामाव जायगाखौनो बाग्रिया साला सि खुगानिफ्राय मायाबासो ओंखारगोन दा आंनिया बिराद गाज्रि ओंखारदों आंनाबो खुगानिफ्राय खिन्थु मा साला थांना मा बुंबाव आं दा एकदम उपाय गैया जादों आरो बुंनो गोसोमोन बिराद खिन्थु बुंनो हाया नालाय भिडिअफोराव गासैयावबो नङा होमबा खुगाया आंना बिराद गाज्रिसो मालाबा मायबा ओंखारलांगोन दा बिदि जानाङा आरोना एक्चुअलि बिदि जानाङा साला सोंग्राफोराबो मा सोंनाय बेयाव भिडिअ क्लिपखौ एसे पुरा भिडिअ होबावाखैसो एसे दाननासो होदो इयाव सोंग्राफोराबा मा सोंदोंमोन आरो बै सोंग्राफोरनिबो एसे एनै दग थानो हागौ बेयाव आंनि नुबान्दै आं नुनाय बायदिब्ला बेयाव माने इन्टारभिउ लाग्राफोराबो मायबा मोनसेथ' सोंदोंमोन सिगाङाव खिन्थु पुरा होजोबाखै मिथिबायना गावसोरखौ फांथेना लाखैबाय बेयाव मायबा मोनसे सोंदो बेयाव इसोरो सोंग्राफोरा हारामिफोराबो रागा जों ओंखारदों सोंग्राफोराबो बेनिखायनो दाख्लै बुंदोंमोन सासे जोंनि इउटुबार सासे मानसिया बुंदोंमोन आरो नाम लालिया कुइसन खालामनायनिबो मोनसे लिमिट थायो होननानै मायबा माबि कुइसन खालामनायाव बाहाय सानै हनै कुइसन खालामनांगौ आरोना माने बेयाव भिडिअ क्लिपखौ ससेल होदो आरोना पुरा होआखै आरो सिगाङाव एसे दंबावो दानना होनाय नुदोंना नोंथांमोना नाय ससे फार्स्टनि खिनाखौ होआखै आरोना ससे दंबावो माबा मोनसेयाव मा बुंनो दा जोबोद दुखु नांदों आं बिदि अल बिराद बैजेति जादों आरोना बयनिबो सिगाङाव माने किसुमानबो बर' बुजिगोन मोनग्रा थायोथ' बेफोरखौ नुदो नुनानै मिनिगोन आरो दा डेन्जार होबायलै गाहाम सापर्टसो होगोन इखौ दा बर'खौ नायनो मानायफ्रा सापर्ट होगोन खानैसो साला रागा जोंनो भिडिअआ बेनोमोन लोगोफोर नोंथांमोना आपडेट नुवाखै जां होननानै आं बे भिडिअखौ लाना फैबाय गाज्रि दामोन आंनि खुगानिफ्राय गाज्रिबो ओंखारबाय एसे एकदम आंनाबो रागा जोंबा हामथारा आरोना मा बुंनो आरो उपाय गैया दे मा बुंनो दा गिदिर गोलावफ्रासो मिथिसिगोन आरोना खाथियाव थानायफोरा आंथ' गोजानाव थानाय भिडिअसो बानायनो हायो आंनिबा एक्सन लानांगौ एसे बुरैबाबो गारनाङा बेखौ सालाखौ बेखौ ससियेल मिडियायावनो बिमा होफिनथारनांगोन बेखौ भुल बुंदों होननानै सालाखौ नङाब्ला बेसो जानाय नङा आरोना आंनि बायदिब्ला साला अल बर'खौ रायदों बियो साला हारामिया दे लोगोफोर बिदिबा दोनथ'बाय